नै थिखांनो हाला सासेया जों बाजार खालामना फैबाय दा ओमफ्राय मेमनियाव हाबलांनो होननानै फैदों आरो बे जाहैबाय आगोलावबो खिन्थिखांबाय आंबो बे मा लामा बारा गैया एकदम अलो हे हेतु उठाबो पारा ना रे लिसा गेट खुलिन र प्लिज क्लोज द डोर नियाव सफैबाय नै माबायदि जाखो माथो लिसा दा बे खुलिबासो जों हाबनो मोनगोन आरो ओमफ्राय नै बिथिं फुल बारि गोनजा ভালে ওলাইছে দিয়ে গরম मोनजोब्बाय नाजाबाय गरम मोनजोब्बाय माने गरम नाजाबाय माने गरम मोनजोब्बाय गरम নহয় थुबा गरम नङा गरम नङा थान्दा नै जोंनिया मेमा बानायदों बेखौ लाक्समि पुजानि बैनिफ्राय ओरै बानायबोदोंमोन आङो आखायावनो बुस्थु लानायखाय आं खिथिनो हायासै थिं ओमफ्राय बिथिं मेमनि ओमफ्राय गाहायावबो नै गाहाय नै मेमा फुजा होखांबाय ओमफ्राय दा जों दासो फैदों आरो बिथिं ओमफ्राय बिथिं लाबोनानै दोनफैदों विंचाम आं जा मोजां मोनो बे साउन्डखौनो खोनासंनो बिराद मोजां मोनो आङो धरं माने नों हारसिं दोङो आरो बारबो गैया मोनाव बिदि गाबना होबोला गिगोन ना गिया नोंसोरो हेपि एभरिडे साउन्डआ जा मोजां खोनासंनो स्टार्ट जालायबाय नै जोंहा फैनानै मोनजाफैबाय बेखौ मा होनोमोनलाय लिसा इटु কি কয় নাম বিলাকো নাজানে নহয় মই এতিয়া এইটো কি আছিলে হা পায় ओमफ्राय बे मामोनलाय प्रसाद गासिबो प्रसाद आरो जोंहा जानोसै दायो लिसाया जानो लुगैनानै थागासिनो हनै जानोसै आहा गोथाव जानोसै दा गोथाव मीठा बेसी আছে নেকি না ঠিক আছে जा गोथाव जादों टेस्टि হয়েছে বুলি কৈছে बिथिं लिसा जादों आं बिथिं जादों नोंसोरल' जाना दिन्थिबाय थादोंमोन ना आंहाबो मोनजाफैबाय नै बेयाव मा जादों लिसायाबो बुजिया माने आं मा बुंदों आरो ओमफ्राय मेमाबो बुजिया मोनसे मानिमोनलाय बे सिरानि लादु आरो ओमफ्राय अरनोनो हाया ओमफ्राय आङो खनसे सोजोब्बायमोन ओमफ्राय दिहुनफिना आरो अरनोसै आङो हाबाय आङो जोङो लोंखांबाय दा आरो सासे लोगोनियाव थांसै नायलांबाय था नोंसोरो जों आरो दायो अबेयाव जों थांलायनोसै दा बिनियाव थांनानै जों आरो खिसिरि जाहैलायनोसै हेल' एभरिवान लिसा दांदों ओरैनो दंबाय थायो नै মই फनर भलिउमखौ बाहरिसै र'बो बिदि हाइड खालामदों मिथिबाय लिसाया गावगायखौ होनदों गस्ला मोजां गानाखै भिडिअ फैया होननानै ओमफ्राय आंनि आखाइजों होथेदों आरो लिसाखौ মই কৈছোঁ লিছা মই মানে এনে ৰুমত ড্ৰেছত আছে বুলি সেইকাৰণে মই নিজৰ হাতত লিছাক হাইড কৰিছে লিছা হেল্ল' পঢ়ি থাকা লিছা এক্সামৰ কাৰণে প্ৰিপেয়াৰ কৰি আছে কোনটো পঢ়ি আছে এতিয়া स्टार्ट खालामबाय भिडिअखौ दा आङो फुंनि खामानिखौ मावबाय ओमफ्राय दा आरो जानायनि हाबा मावहैलायनोसै आङो थ' दा बिदिब्ला ओंखाम सिङाव बेखौ गाननानै ओंखाम संबाय थानोसै मा संनाय जायो नायनोसै दिनै ओंखाम सिङाव फैबाय आङो
बे ओंखाम सिङाव फैबा बै बाहेरनि लाइटजों साफा नुयो आरो रेडि बेखौ गारनानै संनोसै आङो नङाबा मैला सिदजोबगोन ना आङो डिउटि हाफ मर्निंखौ खालामनानै दा ओंखामखौ सङाखैमोन नालाय जों बेयावनो थायो दा संनो फैबाय आरो आङो नै बेखौ गानना लानोसै एसे मैला सिददावैनि एटेक ओंखाम सिङाव एटेक खालामलायनोसै आरो मा बानायगोन गबि दङ गबिखौ आङो आलुजों ग्रेभि बायदि संनोसै ओमफ्राय ना एसे दङ बे नाखौनो संसै आरो आङो संनायखौ दिन्थिबाय थाला सोर सोर गोथाव मोनो बेखौ जानो हालांबाय थानोसै आङो बोथोरा दा थान्दा जाजेनबायना ओमफ्राय दा फ्रेस जाखांनानै मर्निंखौ ब्रेकफास्ट ओरि जाखांनानैसो मालाबा बानायनाय जायो आरो दा बेखायनो आङो दासो बानायनो नागिरदों हाफ डिउटि मर्निं हाफ डिउटि खालामखांनानैसो दा लान्चनि थाखाय आं रेडि खालामनो फैबाय आरो आलुजों गबिजों लाब्रा टाइप संनोसै नाखौ ओमफ्राय फ्राय खालामसै जोङो ना खिखौ जागोन सानदोंमोन खिन्थु साफा खालामनाया दिनै बेलेग खालामबाय आङो आं खालामबा ना खिखौबो लाखिखायो आरो आङो संलांबाय थानोसै दा उनाव लोगो मोनफिनसिगोन बै हेल' लोगोफोर नै दिनै आरो जानाय लाबोलायबाय माने जानाय लाबोनाय नङा मा दैलि मा जायो बेखौनो आङो लाबोबाय थायो मिरामिस एकदम स्पेसियेल बिदि संनानै आं लाबोआ दिनै गबि आलु दै सिगाङावनो आं दिन्थिखाबाय ओमफ्राय बिथिं सामब्राम एसे लादों फानलु ओमफ्राय ना फ्राय दं आरो ओमफ्राय दा बे दिनैनि लान्चआ आंना बेनो आरो जालांबाय थानोसै आङो संख्रियाबो जोब्बाय गोदान लाबोनांसिगोन पिंक रक सल्ट बायना जादोंमोन आङो हदायबो माथो स्पेसियेल एकदम ना बेदर गोथाव संनाय जि नर्मेल मा जायो बेखौनो आं दिन्थिलांबाय लाबोलायबाय आरो दिन्थिलायबाय ससमाखौ खुनसै नामा एसे दिगदार मोनदों दाउखौबो रेडि जानानै संबाबो गोलोमजोबो आंखौ बिदिनो डिउटि खालामनांगौ फानलुआ गोथां मोनदों मोननै लाखिबावनाय जादों मालाबा सामब्रामखौबो गोथां जानो लुगैयो आरोना नाखौ जानो ना फिथिख्रि गोदोर बेखौनो जायो जों जि गोथाव मोनो दा आरो जोङो नेक्स्ट लोगोनि रुमाव थांनो ओंखारबाय दा लामा थांगासिनो बे जाबाय धुब्रि मेन टाउन लामा लिसा मेम ओमफ्राय मेघालि दङ दा जों थांगासिनो मोनफैबाय बेनो जाहैबाय लोगो लाहानि गेटआव जों हाबफैबाय दा लाइट थानायमोनबा नुगौमोन बिदि साइड फ्लावार दंजोबो आरो नै बिसोरना फुजा नै बेयाव फुजा होखांबाय जों सफैबाय ইয়াতে থ'ম ন ইয়াতে থ'ম नायजा मोजां होजायदो बेयावबो ग्रेन्ड पापा जिरायगासिनो सिङाव सफैबाय जोङो दा दोनथ'लायनोसै दा खिथिनोसै नोंसोरनो हेल' आन्टि सफैबाय जों आरो बिसोरनियाव आन्टि लाहानि न' मोनफैलायबाय नै बेनो लोगोआ
दा दंफैयो एक्सप्रेसन दा दंफैयो बुजियाखै আমার লাগে mo expression দাদু ফুয়ে মানে ও আচ্ছা আচ্ছা ওকে ওকে दा जानाय रेडि आन्टिया खालामबाय दा बेखौ जों जानोसै बिथिं मेघालि बायदेव बिथिं आन्टिया नै बिथिं प्रिपेयार खालामगासिनो बे जाहैबाय आन्टि जे मोजां प्रिपेयार खालामनानै होदों इयाव नै जानायखौ नायनो हागोन नोंसोरो बिथिं नारैहाय आरो जों दा जानोसै बिथिं मेम बिथिं लिसा लाक्समि पुजानि जादो आपेल जादो ओ पानी थैंक यू आंटी मन ভালকে প্রিপেয়ার লিসা লগে ভাগে খালে जानोसै दा गासिबो स्टार्ट खालामबाय इथिं नै मेमाबो स्टार्ट खालामबाय इथिं लिसा खाथियाव आंनियाव लिसा दङ लिसा टेस्टि মোৰ মায়ে যে কিমান লুচি পায়স কৰিছে